खोन्थाजों माला सुगोन हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बुरमल MRY इउटुब चेनेलाव फिन बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं थांनो नागिरदों आग्रा लेक। आग्रा लेकआ जाहैबाय जोंनि रुमनिफ्राय अनलि 4 किल'मिटार, गारिजों थाङोबा 4 किल'मिटार। दा आं थाव सोबाय गाइसमोन, दा थांगासिनो दं। जेबो गैया आरोना, बारा दैल' दं। फाइनालि मोनफैबाय, लकेसनाव मोनफैबाय गाइसमोन। मोनबाय जागोनलै बेयाव पार्किंआनो राइटजों पार्किं इयावनो ओरैजाय नै गेटआ बेनो आरो। गेटआ मोननै मोनथाम दङ, बिराद गोलाव गिदिर नालाय। मोनफैबाय लोगोफोर, हाबनोसै दा नायलांबाय थादो मा नुनाय जायो। आग्रा लेकआव सफैबाय, आग्रा लेक दे मा नुनाय जायो नायलांबाय थादो आरो लोगोफोर दै। लानो होयो हाबफैबाय आरो ना, नैथिंजाय मेन लामा आरो ना, गोजौ दालां बानायगासिनो दं। बेनिफ्राय नै जायगाफोरा माबायदि लोगोफोर, बिराद गुवार आरो ना, माने स्टार्टिं हाबनाय गेटनिफ्राय ओरैजाय गिदिंजोबनो थाखाय 1 घन्टानि बारा लायो लोगोफोर। थाबायबानो बिराद जायगा लायो आरो ना लोगोफोर। मोजां, बहुद मोजां नायदो आरो ओरैजाय नै जेबो माने भिउस मोजां गैया आरो ना, ओरैनो बोरैबाल' माने जेबो नुहुरा। दंफां होथेनाय बिराद गुवार आरो ना, यगा खालामग्रा जायगा आरो ना। सोरबा फुङाव मोनायाव फैनानै यगा खालामफैनो हागोन बेयाव। बेयाव जिरायग्रा दं मेंबाथाय। बिराद गिदिर आरो ना लोगोफोर, मोजाङानो। जांगोल फ्रेस एयार मोनो बेयाव, बहुद बरिया। ओरैजायजों थांथ'ला दे, फैलाय। बाटारफ्लाइआहाय लांबायलै, लावखौबो लाजिनो हालाय। ओरैजाय नै ओरैजाय थांनायसै दसेल' हमलाय। गिदिर gini. Jadi यहाँ पे ले लो। ये ना उधर ले। सेंग्रा-सिख्ला जरासे जिरायनानै दङ, माने जरासे नङा आरो, मेरला लोगो मोनो बे जराखौ। बिनिफ्राय बैनै दैया बिराद गुवार आरो ना। नोंथांमोना बारा मोजां मोनासै खोमा बिदि खोनानानै। खारबाय थायो, थाबायो बेफोरबायदि आरोखि। माबायदि मोनखो नोंथांमोन नायनानै? नोंथांमोना बोरैबा मोनदों जानांगौ, बरिं मोनदों। बै जाबाय मेट्र' लाइन आरो ना लोगोफोर, मेट्र' गोदान लामा बानायगासिनो दं बेजोंबो।
boring आरोना इदिनो बारा इन्टारेस्टिं गैया नालाय पार्कआव बेरायनो आन्था एक्सारसाइज खालामनो आन्था पार्क गथ'फोरनि गेलेग्रा आन्थाल'सो आरोना जाबाय pindah dengan los bin माने दा लोगो दिसबाय आरो सिगां पानिखाव दङ नैयाव रेस्टुरेन्ट दं नै दा दं दाउआथ' दं मेरला दं हारि दख्ला साम' खंख्ला पानिखावरि हांसिदारि बायदिसिना थायो आरोना दा ओमफ्राय माबा खालामनो दोनबाय आरोना लोगोफोर केजुर फिथाइ थादों केजुर बिफां केजुरा माने फिथाइ थादों बिराद समायना आरोना लोगोफोरनि केजुरा बेयाव माना दं आंना दहाय भिडिअ'आव जुमसो जाना दंमोन ना सेंग्रा सिख्लाफोराथ' जिरायनानै थायो बारु थानायालाय आबैमोनाबो जिरायनानै दं मालाय जरासेनो मेंनानै दं आरोखि जिरायनानै दं मोनसिगोन लोगोफोर सिङावथ' हाबनो हाला जों हाग्रा बारि गोजा जाजोब्बाय आरोना हाग्रा बारि गोजा बिराद हाग्रा बारि मेसेङाव हाग्राफ्रा थैजोबलांगोन नै साइडनिया ओमफ्राय दाउफोराथ' बै दंफां गुदियावसो दंजोबो आरोना बै दंफां गुदियाव सिनायहरस्राला बारा पानिखावरि दाउआ नै काउरि ना मा होनो पानिखावरि दहायाव जिरायना दं आरोना माथाम दं बिराद गिदिर हारि दख्ला दाउ मा दाउ बिराद दंसोगारो गिदिर दा दैया देरनायखाय नुवाखै बारा मेसेङाव बांसिन नुयो आरोना जोंनि हांसोलारा दैयाव थलगासिनो ओमफ्राय नुहुरला नै दंफाङा इयाव गुबाय लोगोफोर दंफां गुबाय नै माबायदि गुना दं ओमफ्राय हांसोलारा नै माथाम हांसोलारा नङा पानिखावरि गोदना गोलावा माने माथाम गाहाम बानानै दं इयाव बेजों साफाथार माथो नै बिबारा बेजों साफा बारना दं एसे ओइ दिन्दुहा आथिं थोंनैया सिङावसो दे आंनावसो फैदो दे साला रिचार्ज जोबनायनिसो फैदो रिचार्ज जोबसिगोन गाबोन दाउ फोराननायाव दंजोबो ओइनै लाइन बानानै दं ओइनै गाइसमोन ओइनैजों थांनो होआ दा मेसेङाव थांनो दा दैज्लां नालाय हाग्रा बारियाव जिबौ हरनानै थैबा सोर रिक्स लानो होननानै बिसोरसो उन्दुजुना दं नोंसोरबो सैमा बोरायफोरा न'खरफ्राव फिसियो ओमफ्राय हगारनानै होयो थांसै लोगोफोर जोब्बाय नै लास्ट थांसै टाइम जाबाय टाइमबो गैया बेरायनो इसेबां बाय बाय लोगोफोर टाटा बाय बाय होनलायदो आरो see you next video जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ आं जोबोद साबायखर बावो लोगोसे आंनि भिडिअखौ बिदिनो अनसायलांबाय था लोगोफोर आङो सानसे समाव मोजां भिडिअ नोंथांमोननो लाबोगासिनो दं नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय गोसो बायनो नाङा आं लाबोबाय थागोन बेंगालरनि जेसेबां हायो एसेबां मोजां भिडिअ
लाबोबाय थागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट होलाबाय थादे लोगोफोर